Hello friends, welcome back to my blog. गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बराय हरनाय थाबाय लोगोफोर। हैप्पी निउ इयार, गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर। दायो आङो पार्टी जानो थांनो नागिरदों। आंहा माथो आदायाबो मैया स्रि जाया होननायखायनो आंहाबो जाबाय नै बक्स लाबाय। मैया जेबो बुङाखिसै जायाबो मायाबो जाया खोमा होननानै आं गोजा फन हरनानै लोगो लाबाय मालाय। kan थांनो ओंखारबाय आङो बक्स लाखानोसै नै लोगोफोर। बारा गोजानाव थाङा, खाथियावनो जागोन। थ' बक्स लाबाय आरोना। बक्स लाखाबाय नै आरो गेस बेखौ गालांगोन दखानाव लाङा आरोना बेखौ नै गाइस नै लड खालामबाय आरोना गेस टेंकिजों ओमफ्राय बक्स लाखाबाय गाइस। होलांलायनोसै नै खुवाया बिराद खुवा खुदों दिनै चन्द्रबाबु। मा लाबोदों बे? होलांनोसै डेन्जार खुवा खुदोंना लोगोफोर। दायो थांसै। आच्छा थावाबो गैया खम। स्टार्ट खालामबाय, थांसै एबार। बिराद गुसुलै। स' लोगोफोर गारिखौ स्टार्ट खालामबाय, थांनोसै पार्टी जानो थाखाय। दा लोगो मोनलायनोसै लोगोफोर। दा न' गारि ड्राइभ खालामनांगौ नालाय थ' ब्लग लानो हानाय नङा। दा आरो लोगो मोनलायनोसै आरोना जायगायाव सहैबाथाय नोंथांमोननो देखायलायनोसै। गाइस नायलाय खुवाया माबायदि जि खुखादों, लामाखौनो नुनो नागिरा दिनै। दासैसो सालायगासिनो दं आं गारिखौनो दै गियाराव। फुंनि ना दायो खयथा जाखो 6:47 जाबायना लोगोफोर। भिउ बिदि मोननाय नङा नालाय ओंखायनो आं एडभान्स ओंखारबोबाय आरोना। गुमै मोननेगासिनो दं बैयाव सपन गामिनिफ्रायसो पार्टी जायो जोंना। बेयावसो प्रटेक्ट बोसोर जायो नालाय बेयावनो थांबाय आरो आङो। थांगासिनो दं दायो नै खुवाया बिराद खुगासिनो दं लामायाव। नुवा गाइस मा बुङो दा आरो लामा गाज्रि लासै। गेस लानाया कलटंदों, मानसिफोरखौ नुवा। दे गाइस दोनथ'लायबाय, दा लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर। बेबायदिनो आपडेट होबाय थासिगोन आङो दिनै पार्टी जानायनि आपडेट गाइस। बेदर लाबाय दा बेसेबां लाखो? 3 लाखौ लोगोफोर जोंना जागायजेनबाय मैगं हानायफोरा। नै आब'आ आलु हादों, आलु हागासिनो दं आब'आ। ओमफ्राय जा मस्ला देगासिनो दं सासेया। आरो जोंना लथ'फिया मा जादोंथाय? खमला जादों। मस्लाया खम जायाखै? मस्ला खम जायाखै? मस्ला माने बियो बानलु सामब्राम गुफुर हाइजेंल'सो। मस्लायाथ' दं पेकेट। एलाय बे आब' मानाव दंथ'। नै आरो न' सिङाव दंबावो। मा संदों? दाउ एवदों ना? न' सिङाव फैलायबाय नै लोगोफोर।
दायो नै बेयाव दाउला एवगासिनो दं आरोना देखायला आङो दा मोनायाव देखायनोसै नोंथांमोननो दायो देखायथ'ला गुड मर्निं लोगोफोर दिनै नेक्स्ट दिननिफ्राय ब्लग स्टार्ट खालामलायबाय आं लोगोफोर नै हांसोनो आदार लाबाय आरो नाव ओंखाम गोजां बेखौ हैनोसै हांसोनो दायो मैयानि ब्लगा आद्रा जाबाय लोगोफोर मानो होनबा जानाय लोंनाय जायोना लोगोफोर ओमफ्राय आरो गान दामनाया एसे कपिराइट जाखाङो नालाय बेयाव आं लानो हायाखै लोंनाय जानाय संनाय बेफोर आरोना जानायखौ लानो हायाखै दायो नेक्स्ट माने दिननिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोना ब्लगखौ हांसोफोरनो ओंखाम लाबोदों आरो ओंखाम होनोसै दायो लखबनानै होनोसै ओंखाम एसे लाबोबाय गोजां हांसोनो सेस जाबाय जादो दाउला राजायाबो फैलायबाय आहा टि मानियाव खनायाव दंहैनो टि बाब्रे उरायदोंलै जोंना देलाया टि मानसि फैयाखिसै टि दायो होखांबाय बिराद खुवा खुदों लोगोफोर दिनैबो खुवायानो अखा हानाय बादि थरथिंदों माहाय दं हा आं दाबोरावसो दं दाबोरनिखौसो लाबोबाय एरनलाय दं जोंना ओंखाम संग्राया हा बुरजा दंखायोथ' नोंखौ स्रु जानो हानाय नङा हाया जाबाय हांसोआनो स्रुब्रा बोरैथो जानो बिसोरलाय गोलैजोब्बाय हनै दा गाबथाबजोबसै गोलैखागोन माथो खोलिबाय नालाय गोलैगोन उसिला दामायानो खोलिबाय माथो एवाखै होनबा मालानिफ्राय मोजां नङा होनजासै हांसोनो होनसै नै लोगोफोर ना बाथोन जालायनोसैलाय साराय गिदिरावनो एवनो हायामोन 2 थारिखआवनो ना बाथोन जानोसै जोंहा 2 थारिखआव ना बाथोन ओंखामा बिल' होनबा मोजाङा बेयाव मा दं दालिमबो गैया जेबो गैया बेदर दं नै मैयानि आग्लायनाय आयु बेल' थादों होहैलायनोसै आं हांसोनो आरो दंबावो एसे जाखाबाय आरो मा दिनै बेदर मोनजाबावनो 2 थारिखनि जाया दिनै जाया ना गाइस उदै बुङाखैनो हांसोफोरना दायो होलायनोसै आरो दंबावोमोन नालाय ओंखाम गोजां जानानै थाब देरथोंना लोगोफोर जानांगौ जाहा नै बिसोर फिसासो देरबाय गोजांबायलै खुवा खुदों लोगोफोर बिराद खुवा खुबाय गाइस नै जोंना न'आ अलमस्ट रेडि जाबाय नै लिन्टार गाखोबाय सरकारनि न' बियो ओंखाम संग्रा बानायनो नागिरदों डिजाइन नै नुबाय लिन्टार माथो गोजौआव मोनथामल'सो हो रडआ औ बाव होदों अबाव दिनग्रा स' लोगोफोर भिडिअ लायै एसे गोलाव जालांबाय आरोना लोगोफोर बिनियावनो आंनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर आंखौ बिसिम सापर्ट होनायनि आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय लोगोफोर बाय बाय